evening, sir. Good evening. Please sit down. माब्रै खबरफ्रा? मोजां सार। Okay. सार नोंहालाय? मोजां। दिनैहाय जोंहा फार्स्ट क्लास। बेनिखायनो इन्ट्रडक्सनखौहाय होलायग्रोनो आं सानबाय। अब्ला हिन्जावफोरनिफ्राय जागायसै नामा? नोंनि सिनायथिखौ होग्रोदो। Mainao Smutari. And you? My name is Birkhwdao. आच्छा। नोंना? My name is MUNU. And you? My name is Lwithwma. Okay, thank you. अब्ला बय साइडनिफ्राय? आंनि मुङा रिन्दाव बसुमतारी सार। And you? मिक्सटार मुसाहारि। You? आंना निसान बसुमतारी सार। आंना पुनेन बरगयारि सार। नोंनालाय? मनजित बसुमतारी सार। You? सानसोरां बसुमतारी सार। So, जोङो अब्ला our behavior खौहाय स्टार्ट खालामसै। Often illegally. So, our behavior means माखासे जोंनि बेबहारफोर। बेखौहाय नोंसोरो नटखौहाय खालामनानै लाब्लानो जाबाय। अब्ला आं बेवहायनो क्लासखौ दोनथ'नोसै। नोंसोरो दा नट खालामखांब्ला ओंखारब्लानो जाबाय। होनबा गाबोन लोगो मोनफिनलायसिगोन। औ दे। ओइ बे नामा नायलाय। फाग्ला बयफ्रेन्ड दं लोगो नुवाखै नामा? नङाबा माथो। थांदो दे। बाय। Bye. आंनाव मोनसे आइडिया दं। मा आइडिया? है दावलायसे नों स्कुटिजों फैनो नामालै गाबोननिफ्राय ट्राकजों फैदो फेटला साला। ए आं जादों नामाब्रा? जोंनि टिउसननि सारा जोंजों बिराद फ्रिमोन, ओंखायनो आं सारजों लोगोसे मोनसे प्लेनिं खालामबाय। गुड इभिनिं सार। गुड इभिनिं। मा रिन्दाव, दिनै इसिबां थाब जे? न'निफ्राय होखारहरजाबाय नामा नों? नङा सार, ओरैनोसो। मोजां ना? मोजां सार। दे। बुंगोन ना बुंला आंलाय? होद बुंथारनोसैलां। सार। औ मा रिन्दाव? एक्सुवेलि सारजों मोनसे गोनांथार खोथा दंमोन सार। आंजों? मा खोथा? बुंलायदो। जोंनि बुं बिन्दास बुं। बुंलांबाय था। जोंनि क्लासनि प्रिटिया। औ प्रिटिया? बेखौ आं मोजां मोनो सार। मोजां नुयो। आच्छा। आं मोजां मोनो। सार प्लिज माबा मोनसे खालामना होदो ना। आच्छा। दायो आं माने सिख्ला इमप्रेस खालामनायनिबो मोनसे टिप्स होनांसिगोन आरो नोंनो।
सार प्लिज माने ओरैबायदि मोनसे बुस्थु बानायदो सार बेयो आंनि सायाव बांसिन एट्राक्ट जायो सार प्लिज माबा मोनसे बानायना होदो ना एट्राक्ट जानायनि थाखाय सार प्लिज May I come in, sir? Yes, come in. सार प्लिज Okay. जागोन नों जिरायहैग्रोदो So guys, दिनै बेवहायनो दोनथ'नोसै आरो थांनायनि सिगां आं माबा मोनसे खोथा खोन्थालांनो दिनै रेन्दावा जोंनो मोनसे पार्टि होनो नागिरदों दा बेखौहाय जालायसै पार्टि आरो बेवहाय भाई माबाफोर जादों नामा मा नोंसोर मिथिया नामा स' एक्सुवेलि लास्ट उइकआव रेन्दाव आरो बिनि टीमा कलेजनि ड्रामायावहाय बाहागो लादोंमोन दे अन फार्स्ट प्राइज इन फेक्ट बियो बेस्ट एक्टरनि बान्थाबो मोननो हादोंमोन Congratulations. थेंक इउ Congratulations bro. थेंक इउ भाई मोनसे मोजां पार्टि जागोन दे थेंक इउ Congratulations bro. थेंक इउ स' दिनै पार्टि खालामसै दे अब्ला माने जयैनो बाहेरायाव जानोसै ओइ रथ'लाय हा Congratulations. थेंक इउ सरि It's okay. गासिबो थांजोब्बाय दां जोंबो थांसै थौदो ओइ रिन्दाव मा जाखो थाब फैदोब्रा थाव नोंसोर थौबाय था जों थांगासिनो बा आसोला दिनै जोंजों फैयालासे बेजोंसो फैलायदों लाब गैया आसोल लाब गैया है मा होनलाबाय थायोथाय औ नोङो दिनै बिसोरजों फैयासै जे मा नोंजों फैफानायखाय नों गाज्रि मोनदों नामा नङा माने बिसोर एदावबाय थायोना है बिसोरलाय बिदिनोसै एदावबाय थाखायो ओइ फैदोलै थाव थांगासिनो थैस लोगोआनो बिदि जायोलै नों बिथिं थांसिगोन नामा औ थांदो दे प्रिटि मा बाय बाय स' गाइस दिनै बेवहायनो दोनथ'नोसै लोगोफोर गाबोनथ' रबिबारसो रावनिबोथ' क्लास गैया टिउसनबो गैया थौ बहाबा बेरायसै नंगौथ' थांजायो जों इन्स्टानि थाखाय फट'शुटबो खालामनो हागोन आरो लोगोसे रिल्सनि भिडिअबो बानायनो हागोन ना मा होनो औ नंगौथ' सुपार आइडिया प्रिटि नोंहा जोंजों थांनायाव जेबो उसुबिदा गैया ना रावहाबो जेबो प्रब्लेम गैयाबा आंहाबो जेबो नङा दे टाइमाबो दंखायो न'आव ओरैनोसो थानाय जागोन प्रिटि बे साननैसोआव जे एथ'बां केयार खालामग्रा जादों खोथाया मा थाइट्स ओइ लोगोफोर बेयाव फट' खेबजाबा जा मोजां नुगोन ना औ
नुगोनथ' दे खेबसे होइट मा फट' सट' लायो नामा बेयाव नोंसोरजों जालालै दै आरे फट' जुदि खेबाबा बेयाव खालामफैदों नामा होइट नोंसा खेबजा है नों थांदो ओइ भाइ नों दंना दे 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 आंखौ रावबो फट' खेबना होला नामा गावसोरल' आं खेबना होनसै नामा ओइ बाल फट' खेबना रलै बाल मोजां खेब सानफ्रोमबो फुंबिलिनि समफोरा बिनि हरनाय एसेमेसजोंनो जागायदोंमोन। गुड मर्निं सिखारदोंना सिखाराखै नोंलाय सिखारबाय लेखा फरायनो जिरायहांदों। अके दे फरायदो होनबा आंबो फरायसै बाय बाय दे अके दे साननि गासै समा जोंना कलेजावनो थांजोबो
आरो जों सानैनि कलेजाबो गुबुन गुबुनमोन बेखायनो जों खालि टिउसननि क्लास समावल' लोगो मोनलायो सानस्रो फैद' मास गोबावलै एफा लेट फैद' रब्रा दसेखौनो नेथ'नो हाया नामा थौ फैद' साइकेल गैयालै आंहा दिनै होद नोंना बिदिनोखा गाखो फैदो थौ हेलौ हेलौ मा खालामदों नों नै रुमावसो जिरायगासिनो दंमोन आं ओरैनोसो दे होमबा आं फ्रेस जाग्रोनोसै दे मोनायाव कल खालामनोसै दे अके दे थेंक इउ फर एभ्रिथिं माने ओइ जेबो नङा ओरैनोसो है ओरैनो सोरबा थेंक इउ होयो नामा हो फाग्ला जादों नामा हेलौ
माने खोथाया जाबाय दहाय जोंनि कलेजनि सासे सेंग्राया आंखौ प्रप'ज खालामदों। ओमफ्राय मा होनखो नों? आंथ' दा जेबो बुंथ'वाखै, बियो आंखौ साननो टाइम होदों। बेनि थाखायनो आंहा जोबोद गाज्रि आरो दुखुआव दं मिथिबायना। मानो? मानोना बेनि सिगांनि फार्स्ट गार्लफ्रेन्डआ बेखौ गारनानै दस्रा हौवाजों थांबायनो। बियो दा जोबोद दुखुआव दं मिथिबायना। ओमफ्राय मा होननो सानखो नों? गुड इभिनिं सार। गुड इभिनिं जिराय सिट डाउन। माथो स्टुडेन्टफ्रानो खमथार दिनै? फैगोन सार, माने दिनै गारिया एसे खम ना। आच्छा, टाइमाबो जाबायमोन। लाथ'नो ना लाथ'ला? दसे नेथ'नोसै सार। अके। आच्छा, ओमफ्राय नों मा बुंनो सानदों बे सेंग्रानो? दासिमबोथ' जेबो सानाखै, खिन्थु आं दुखुसो मोनगासिनो दं। मानो? बेनि फार्स्ट लाभआ बेखौ बेसेबां गाज्रि दुखु होलांदों। बेसारा बिराद ट्रु लाभ खालामोमोननो गार्लफ्रेन्डखौ, मिथिबायना? बियो ट्रु लाभ खालामारोमोन ना गावनि गार्लफ्रेन्डखौ? बियो गावनि गार्लफ्रेन्डनि गोरोन्थि आरो गाज्रिखौ मालायनो माब्लाबा बुंनाय नङामोन। बियो जुदि सैथोब्ला नोंनो बेफोरखौ खिन्थानाय नङामोन। माने नों मा बुंनो सानदों? माने र', आं बुंगासिनो नोंनो। आंथ' बेखौ पार्सनेलि सिनाया, मा मोजां मा गाज्रि आं बुंनोबो थाङा। मा मोजां मा गाज्रि नोङो बिनि खोथा आंनो खोन्थाबाय। बेलेगनि खोथा बदनाम खालामनाय, बेलेगनि खोथा बांसावनायाथ' मोजां मानसिनि आखु जानो हाया। ओइ खोनासंलाय, हा? खाथाखौ नांथ'गौमोन। न' लांदो। थेंक इउ। इट्स अके। दा सहैनानै कल खालामदो। दे। बाय। बाय। बेखौ आं बिराद मोजां मोनदोंमोन, नाथाय आं बुंनानै लानो हायाखैमोन। बेनिखायनो बेनिफ्राय लाबोनाय खाथायावनो आं आंनि गोसो सिंनि गासैबो खोथाफोरखौ लिरना हरजोबदोंमोन खाथा सिङाव। हाय प्रिटि, गुड इभिनिं। गुड इभिनिं। नै नोंनि खाथाया। लिरजोब्बाय। दिनै मानोबा बिराद बरिं मोनदोंना प्रिटि? नांनायनिबो बांसिन। दै लाबोदों नामा दै? गैया, लाबाखै दिनै। प्रिटि, बैना मा नाम सोंहरलाय? थोथि फाग्ला, सोङा आङो। सोंहरदोब्रा। ओइ, मा नाम नोंना? क्रिस्मि। क्रिस्मि। वाव, क्रिस्मि। बियो खाथाखौ नायदोंना नायासै जाखो? ना नुसनाखै? बियो आंनि फारसे फिलिंस दंना गैया बेखौ मिथिनो थाखाय आं लोगोजों मोनसे प्लानिं खालामबाय।
Good evening, sir. Good evening. Please sit down. Sit down. मा मिक्सटार आजिखालि फार्स्ट बेन्चआवहाय जिरायग्रा जालायलायबाय नङा सार ओरैनोसो मोजां दे फार्स्ट बेन्चआव जिरायदों मोजाङानो आरो स्पेशली नोंसोर सानैया माथो सानफ्रामबो नांलायबाय थायोनो नङा सार बिदि नांलायबाय थायोब्ला बोरै जानांगौ जाखो नङा सार दे मोजाङै गोसो होना फराय आरो प्रिटि Yes, sir. मा जाखो माबाफोर जादों नामा सिरि सिरि थादों जे जेबो जायाखै सार गासिबो थिगैनो दंना फरायदो मोजाङैनो गोसो होनानै Yes, sir. नङा होनबा आरो निशान औ सार फरायगासिनो ना फरायगासिनो दं सार मोजां रिजाल्ट नांगौ नोंनिफ्राय जागोन सार आरो रिन्दाव फट'शुट आरो इन्सटाग्राम बेफोरखौथ' मोनबाय थाखागोन फरायनायखौ गोसो होग्रोदो जागोन सार बेफोरखौ उनावब्लाबो मोनलांबाय थाखागोन जागोन सार मोजाङैल' फराय दा नैबे साननैसोआवनो मोजाङै फरायनानै नोंसोर आनजादखौहाय मोजाङै उथ्रिलायबानो जाबाय आरो ओरै नोंसिनिफ्राय माबाफोर सोंबावनांगौ दं नामा ओरै साइडनिफ्रायबो सार औ देलाय बुंलाय सार दिनै लास्ट टिउसनखाय बयनोबो सिंग्रा लाबोदोंमोनलां मा आंखौ मिथिया सानदों नामा नोंलाय दिनैल' लाबोदों बायदि मोनदों नामा नोंलाय नों सानफ्रामबो लाबोबाय थाखायो नङा सार दिनै लास्ट टिउसनखाय एसे बांसिन लाबोदोंमोन आं दे जाबाय दे सार जोंना टिउसना माला खुलिफिनगोन खुलिफिनगोन आनजाद जोबब्लानो जों जयैनो लोगो मोनफिनगोन दे अब्ला थाथ'दो प्रिटि Hmm? जा गोबावनिफ्रायनो आंजों मोजां रायज्लायाखै माबाफोर जादों नामा जेबो जायाखै नाथाय गोसोखौ दिनै एसेबो मोजां मोनाखै माबा सानगासिनो जेबो सानाखै थर' थांसै बयबो थांजोब्बाय प्रिटि प्रिटि आं नोंखौ बिराद गोबावनिफ्राय फंसे खोथा बुंनो सानगासिनो नाथाय माब्लाबाबो खुलायै बुंनो हायाखै आरो नोंबो जेबो बुङाखिसै नोंनि गोसोआव मा दं मा सान्दों आरो दिनै टिउसनाबो जोबलांसिगोन जों लोगो मोनफिनगोन ना मोनफिनला बेखौबो जों मिथिया बेनिखायनो दिनै आं आंनि गोसोनि साननायखौ नोंनि सिगाङाव फोरमायनो सानबाय नोंसो मा सानो आं जेबो मिथिया नाथाय प्रिटि आं नोंखौ बिराद मोजां मोनो प्रिटि आइ लाभ इउ प्रिटि आंनि खाथियाव मानो बुंदों थां नोंहा मैनानि सेराव मैनाखौ प्रप'ज खालामहैना आरे मैना आरो जों ज' लोगो नांनानै मोनसे प्लेनिंसो खालामदोंमोन कि नों आंखौ मोजां मोना नों आंखौ कि लाइक खालामगोन ना खालामा आरो नों माने नों दिनैसिमबो बुजियासै आंनि गोसोनि खोथाखौ आरो आं मा होनना फोरमायबावगोन नोंनो माने I love you too